हेलो लोगोफोर नोंथांमोनजों दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय प्रमद बर'आ बिटिआर रेकर्ड खालामनानै दिनैनि दिनाव मोनसेबो गिदिर कलेज इउनिभारसिटि दिनैसिमबो मोनसेबो लुनो हायाखै 4 बोसोराव नोंथांमोना नुदों नामा दिनै थाखानाय मोनखानाय बेफोरखौसो दिनै प्रमद बर'आ बुख्रुबोदों दिनै आर.एन.बि हस्पिटालखौ दिनै बोखारनानै लांनानै मेडिकेल कलेजजों सरजाबफानाय बेफोर मा हायोब्ला गोदान बानायनानै देखायना प्रमद बर' बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनफानाय गिदिर अनुष्ठान प्रतिष्ठानफ्रा फोरोथो मानोथो मोनसेबो दिनैनि दिनाव गोदान इनागुरेसन मानोथो खालामनो हायाखै बिटिसि एकर्डजों मोनफानाय पावार एन्ड फांसन न' बां लामा दालां गासिबो बेकार जेबो उन्नयन जायाखै होननानै नोंथाङा बुंदोंमोन बै टाइमाव दिनैनि डेटआव नोंथाङा पावार नांगौ पावार मोनबाय बिटिसिनि चिफ जाबाय आं जाया होननानै नोंथाङा मोनसे टाइमाव बुंदोंमोन बुंदोंना बुङाखै रायजो राजाबो दिनै बिटिसिनि चिफ जाबाय रायजो राजानिसो सरकारनि इउपिपिएलआ आं रायजो राजानि उन्नयननिसो खामानि मावनो फैदों आं पार्सनेलि गाव हारसिंनि थाखाय खामानि मावनो फैयाखै दिनैनि दिनाव प्रमद बर'आ दंबा गोदान न' बां लामा दालां लुनानै देखायदों आरो हिसाब होदों उइथिन 4 इयार्स 4 बोसोरनि गेजेराव प्रमद बर'आ जौगानायनि मा खामानि मावदों मा डेभेलप जादों लिसो रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ बबेखौ लामाखौ मावखो बबे दालां बानायखो आरो बिसिबां गिदिर बिल्डिं लुखो बिसिबां गिदिर स्कुल इउनिभारसिटि 4 बोसोराव लुखो बेखौ रायजो राजाफोरनो खिन्थानानै हो बिटिसि एकर्डनि गेजेरजों जेरैबायदि उन्नयन जादों बे बिटिआर एकर्डजों उइथिन 4 इयार्स 4 बोसोराव जेबो मोजां डेभेलप जायाखै प्रमद बर'आ रायजो राजानि खामानि मावनो होननानै फैदोंमोन समायखिरा लादोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगोनो गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा बयबो समान मोनथाय मोनगोन बयबो माहाजोन जागोन होननानै बुंदोंमोन सोर साबैसेया दिनैनि दिनाव माहाजोन जाखो रायजोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थाहर दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बिटिसिआव थाखानाय मोनखानाय पावार एन्ड फांसन बेखौसो दिनैनि दिनाव नस्थ' खालामदों बिनि अनगा जेबो गैया दिनै आर.एन.बि हस्पिटालखौ दिनै प्रमद बर'आ मानो अफस खालामाखै मानो प्रटेक्सन होआखै आर.एन.बि हस्पिटाला जे जायगायाव दं बे जायगायावनो थानांगौ बेखौ बोखारनो मोना होननानै प्रमद बर'आ दिनै मानो प्रेस मिटआव मानो बुंनो हायाखै गोदाव सोराव आननेसेसारि खोथाफोरखौबा प्रमद बर'आ बुंनो हायो दिनैनि दिनाव क्रुसियेल टाइमाव प्रमद बर'आ बिनि सायाव जेबो खोथा बुङाखै रायजो राजाफोर बियो जोबोद दुखुनांथाव दिनै जाथिनि अलखदनि समाव दिनै सासे बिटिसिनि जुदि स्ट्रं जुदि दैदेनगिरिब्ला प्रमद बर'आ दिनैनि दिनाव बुंनांगौमोन बिनि सायाव अफस खालामनांगौमोन नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर दिनै 4 बोसोराव जेबो मावाखै रायजो राजानो जेरैबायदि जौगानाय होनांगौमोन जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन जेरैबायदि एसुरेन्स होदों बे जायाखै दिनै एमपि बिसायख'थिया जोबनानै थांबाय बोसोरसेल'सो बे बोसोरसेयाव रायजो राजानि उन्नयननि मा खामानि मावबावगोन बेखार रायजो राजाफोर ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन 2025आव जि जानो गोनां बिटिसिनि जि इलेक्सन बाव जोंनि रायजो राजाफोरा बयबो सापर्ट खालामलायनानै बिटिसिखौ रैखा होनांगौनि थाखाय जेरैबायदि पावार एन्ड फांसन दं बेखौ लाबोफिननो थाखाय जों बयबो मुसुवेलि खामानि मावनांगोन आरो इउपिपिएल पार्टिखौ बिदाय होनांगोन अब्लासो जोंनि गोमानाय मोनखानाय पावार एन्ड फांसन जों बेखौ मोनफिनगोन आदारवाइज जुदि जोङो इउनिटि जानानै जुदि जों सापर्ट खालामाब्ला जों बे बुस्थुखौ जों मोनफिननाय नङा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव नोंथांमोना नुबाय खोनाबाय बिटिसिआव पावार गैया जेबो फुल फ्लेजेड केपासिटि गैया बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव गोजोन फैबाय सान्थि फैबाय फुल फ्लेजेड खालामनो हासिगोन जेरैबायदि गोसोबायदि सासन खालामनो हासिगोन होननानै बुंदोंमोन मर फाइनेन्सियेल मर पावारफुल गोबां उन्नयन जासिगोन गोबां पावार फांसन जों बे एकर्डनि गेजेरजों मोननो हाबाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों जों मोननो हायाखै होननानै बिथांमोना बुंदोंमोन जुदि दिनैनि दिनाव जुदि बिटिआर एकर्डआ जुदि पावारफुल मोनब्ला दिनैनि दिनाव माथो सोरबा सासे डिसि सोरबा एसपिखौनो जेबो बुंनो हाया प्रमद बर'आ बुंदोंमोन ना रायजो राजाफोर गोसोआव दङ ना एकर्डनि गेजेरजों एबार जों गोसो जाबानो सोरबा पुलिस हमगार्ड एसपि डिसि एडिसि फोरखौ जों गोसो जाबानो जोंनि गोसो बायदि जोङो जोंनि आखाइ मुथायाव लानानै जोङो ट्रेन्सफार खालामनो हासिगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन दिनै हाबाय नामा रायजो राजाफोर ट्रेन्सफार खालामनायनि खोथाखौथ' बाद दोनबावदो दिनै आर.एन.बि हस्पिटालखौ दिनै बोखारनानै दिनै बेखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनाय थाखानाय मोनसे आर.एन.बि हस्पिटालखौ मानो बेबायदि खालामनांगौ जुदि जाथिनि सेन्टिमेन्ट जुदि ब्लाड दङब्ला प्रमद बर'आ बेखौ अफस खालामगौमोन बिथांनाव बर' जाथिनि ब्लाड गैया सेन्टिमेन्ट गैया बिनिखायनो बिथाङा
बिनि सायाव जेबो अफस खालामाखै रायजो राजाखौ थेंक इउ